रेशननि मानैखनै मानै हाकतनि मन्त्री बख्रक तै हास्तिनि चामुं तांबेदिनि मन्त्री न हामबाय याफारखा पद्मनगर आमचे तंनाय लुकुरक चुरिलाम कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो खबजनाय आमतली पञ्चायत पद्मनगर एडिसि भिलेज हास्ते हापांनि लुवाजी मुंबाय मागनां रेशननि चिनी सुजी मैदा बागजाखा अ आमचेनि तंकसं तंनाय लुकुरक रेशननि चामुं मानै बेलाखिनो खातुंलायजाक ते मन्त्री अक्रा खबै चामुं तांबेदिनि मन्त्री न हामबाय याफालायखा अशाल चिनी सुजी मैदा बागथानियो थांमाजगैखा हदा हामक्राय सामुं तांनाय नीरु देबबर्मा बीर बाहादुर देबबर्मा विद्यासागर देबबर्मा हेमंत देबबर्मा अशाल तंग डिलार कृष्ण देबबर्मा তিনি মো বত হায় নরক সপাইবা क्या तामोन बागै नरक तिनि अर कथुम जाक आटा मैदा चिनी जतन जों फ्रि माने दङ प्रति बोसोर मानो सेमनो मामा हाय ताखलाय मान दङ अगन बागै जों रायजो सरकारनो हामबाय रेसन सब निबु मुंके डिलार निबु मुं रायजो सरकार जन चिनी केजी गायसा मैदा 500 मैदा 2 केजी सुजी 500 जन रमानि जों रायजो सरकारनो हामबाय धन्यबाद